हामबाय दिनै 11 तारिख फेब्रुवारि 2026 जों खुमलुं सिन्डिकेटआव कायसा बाइक रेलि खालामनाय माने कायसा नाहारमो आबुं का जों साइमन ताबुक जों ताबुक बाथै तमन जागा आंका सिनि टीटीएडीसी हेडक्वार्टार जों साइमन अब खुमलुं अब একটা পিসফুল জায়গা জায়গাও কিছুদিন রমই কিছু বড় রক অশান্তি খাইনাय दंमोन आबहायखौ जों একটা পরিস্থিতি नुजाक दंमोन आबनो जों टोटली जों आबनो सेलेंगो आबनो जों केबांनि बागैनो जों दिनै जायगायाव एज ए दिप्रामथा बुबाग्रानि वारियर्स जों दिनै जायगायाव सिनि दिप्रामथानि जे उदत वारियर्स बुथुम लायनाय जायगायाव कायसा जों शान्तिपूर्ण कायसा बाइक रेलि खालामनायनि बागै जों दिनै जायगा इनिशिएटिभ नाहालायका दिनै रेलि खालामनायनि अबनो कायसा सिन नाहारमु जे सिनि खुमलुं सिटीआव जों একটা दिनै सिमिया जों पुलानि सिमिनो दिप्रामथाव टीटीएडीसी क्षमता फायमानि सिमिनो जों चेष्टा खालाय दङ बा खालायो दङ बा खालायबाय थानाय बुस्थुनि सायाव जे जों खुमलुंनो तेब नायथाव खालायथि सानानै दिनै जायगायाव आ नायथावखे खालायनो थां दिनै কিছু বড় মানে ওই সিক্রেটভাবে তিনি বড় তিনি যেভাবে খেয়ে জায়গাও তিনি খরচা বড় চাইতেই দङ যে খুমলুंनो চেষ্টা কেপনো অশান্তি খাইনি বাকি তিনি আং বড় তিনি চ্যালেঞ্জ খাই সানা মুসুङो ক্ষমতা যদি দं খাंके माथो मयदानो फायदि हायसि बरकनो नगो थाङि सिक्रिवै दिनै अमायके सिनि बरकनो हुमकी दुमकी रुइनाय कयेकदिन आगे जों जायगा नुखा जे जायगायाव কিছু बरक 50-60 জন आহে बरक दिनै जायगा फायनाय पुलिस बाहिनीनि हान बायके बरक बनि साहाय्य ना हइनाय दिनै दिप्रामथानो अनेक किछुभाবে তিনি बरक ছালাঙ্কা अनेक किछुभाবে बरक हिनका बुक हायमा हिनका किन्तु जों तावबो सिनि डिसिप्लिन आबनो जों नारंगि दं किन्तु जों जेफुरो जोंबो जुदि डिसिप्लिन बायरे जुदि थानाय बागिसनो बाध्य खालायखांके नों आं सानाय जे जायगा जे कयेकजना आ मण्डली प्रेसिडेन्ट हिसामिया बरनि प्रति आं सानानो मुजुं हायसे खरजाके दङ जे राज्य स्तरनि खरजा नेता बबो चेष्टा खालाय दङ जे खुमलुंनो बाइके नष्ट खालायनाय दिनै जुदि आ चेष्टानो जुदि बन्द खालायांगांके जों दिनै स्राय रेलि खालामनाय बिसिन्थिके बारदारनाय जे मयदानाव फायदि जों खुलुंनाय सामनि फान दं आबहायखौ जों जुदि चेलेन्ज खालायखांके जों आ चेलेन्ज दं जों हायनो सुबिदारखौ दंलार आबो जों स्राय साना मुसुङो जों दाबो डिसिप्लिन दंखो डिसिप्लिन बङो खायनो बगिसनो बाध्यता खालायदे बाइक तो अनलिमिटेड जों जायगायाव पुलाखौ 300-400 जना जों टार्गेट खालायदोंमोन आबोन सोलाय गोबां प्राय 1000 हाय बाइक दाबो फाय दंखो आबोन बगै जों 10टा टाइम रेमानि किन्तु सिनि बाइक लामाराव फाय दंखो नि खामानि बगै जों दाबो सिनि रेलि स्टार्ट खालायखो दा किसान नासिङै जे प्रसिन बर समयबायनाय रमदि 1000 हायसिनाव बर फायनायनि একটা সম্ভাবনা दङ दिनै बर फायमायावल यागुलो जों जागनि रेलि खालायो एदि आरो जों कुनु कन्सिस्टेन्सि या सुजाकक जों दिनै जागाव कायसानो जों बरनो रिंखा जे खुमलुंनो जों दिनै नायहत गोबां गोजां दनानि बागै बया जुदि जों अर सिबजारनाङाखै जों जतनो फायदि जों दिनै आगुगै जों जत लोकरनो सिनि पिसफुलिनि बागै जों जत बरनो कबकनाय जे आगामी दिनो बरक डिसिजन नानाय साबनो लगिरनाय रिया हायसि दिनै जायगायाव सिक्रि सकरक खायनाय जायगा दिनै हुमकी सुमकी खायनाय लाथाबाय ताम मानिरक बाय सिक्रि सकरक खायनाय दिनै जायगायाव बरनि बखानि हयते बुबाग्रानि हामजाकनो केबुलां मांला दिनै आबनो जों तेवैसे बर जाते मिस लिडिं या तखे मिस गाइडिं जाय तखे बरनो दिनै जों सय कुबुलामनो फुरनानि बागैनो जों दिनै अरेलि आबनि बागै जायगायाव दिनै जों केबनो रिया बाट जों अमहायखनो जों चेष्टा खालायगा जे जों ससियेल मिडियानि माध्यमे बर जों रिंखामियाव दिनै जायगायाव प्राय 1000 बर बाइक फाय दं बस बाय जतो लिसु कयेकदिन सिगां जेरा खुमलुं दुमनानै हाथिगाना जेदा चिनि बिजेपिनि पार्टी इनग्रेसन माने आ दिनो मुख्यमंत्री फायै पार्टी अफिस इनग्रेसन खायखा बंनि पान्डा कसां हेन पाइजा पाइ माने परे जोंर सेभेन जे इनग्रेसन यासिनि सिगांनो सानसा सिगाङाव जे अरने चिनि मीडिया खरकसा चिनि बर मोनां आशिष बबुजाक माने आबना तयै खुमलुं आमजो बेलायके माने तुम फाजा खायके गोबां मा न्यूज गबन नुदोंमोन अबन परेबो जे अर तैसा दिप्रामथानो बेरे बीजेपी पार्टी फ्लैग बैनर सुबायु नै जेटा ताइव जमाके आतंक खालायै ताइछि बरम नां समित देवरमान नग हुमखिराव रैखा
abno tina sing tabuk orangnya jatuh berapa tai sewan cukai orang sing sam laikya jangan jagawa sing bike rally khaimane karan ko abno sing area berapa pun atong katang de orang tabuk tipramo ya kono je jatuh kiso champuno bender tong area wo jatuh kiso tangchang নষ্ট খাইনে রাখনা যদি আবার লাইকিং বড় নচন সতর্ক বানি দেওয়া ini tong kisan ni bisita bike rally khainai aro mungsamuni kebon tongla bone bagane bike rally khaiman bisita na jot to lukro haika jara kumo anje tamna ramna aro na tong kisan na halo sipjar na ne haika kono atong kongya oi kisan kumlang area wo tongnan bagane tinin je bike rally khaimane bone bagane je bilin targeta chungwan chuka sinara jeng lokal ni jot to yu dorna tabuman pare besik tama saime ase besik bike na jeng tama chum jena chine khau jene eba oba ke chine tam bike tam to jora arrange lai ha ke jot borna khaile to bone bage tamong nai sing saime phema jeng asan chine message jeng jara je tong kusang na nosto khainai ha ka jara duskiriti gari oma ke area na jore bundu khai nosto ga atong assist khainai borna sata ka bana jodi oma tai oche jodi oma hai dong gai borna sing oma ke bahai ke nangoro kumulong tong kusang nosto khaida bone palpa jobab ran bagana sing tiarnan bagana chine je bike rally